खदालखौ आन्दाज खालाम दे खदालखौ खदाल दङ सिङाव खदाल दं हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय दा जों ओंखारदों जोंनि चिरां सान्थिपुरनि सिङाव थानाय सोरां बाजार दाबसे हादान जायगायाव जों ओंखारदों खोनानो मोन्दों सासे बिबथिया दैखर खुरनायावहाय दैखर सिङाव हाबलांनायावहाय बे दैखरजों फबसिन जादों होननानै खोनानो मोन्दों आरोना दा सरखारनि मानसियाबो दा बोखांनायनि राहा लामा नागिरगासिनो दं दिनैसिमाव सानब्रैयानो जाबाय आरोना दा मोननो हायाखै मानसिखौहाय दा बिनि थाखायनो जोंबो बेखौ नायनो थाखाय ओंखारबोदों आरोना नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय निस्सय नुनो मोनगोन दा जोङो ओंखारबायानो आरोना माबायदि नायनो नैबे बिथांनाबो दा चेनेल दङ फेसबुक पेज जिरिमिया नार्जारि फल' खालामनानै होलांबानो जाबाय दा जोङो सफैबाय नै लोगोफोर दा जेसिबिया जावगासिनो दं दासिमबो गोथै सह'खौ मोननाय जायाखै दा जावगासिनो दं गोबांथार रायजो राजाफोर दाबो सापर्ट खालामदों नायगासिनो दङ दा गोथै सह'खौ मोननाय जायाखै बबेबा खुन्थिया ना खदाल बिखुं मोननोनो दा बेखौबो मोननाय जायाखै दा जायगायाबो बहुद दुखुनांथाव बाथ्रा ओरैबो गरखाय ओरैबो गरखाय गेजेरावसो जादों जाथाया ओरैबो गारखोजाया ओरैबो गारखोजाया जानानै दं आरोना बेखौ साइड फारसे दोनहरनानैसो साइड फारसेजों बोगारनानै लानानै थांनांगौ जायो दा बेनि थाखायनो गोबां टाइम लाबाय दा नाजागासिनो दं बिनि गेजेरजों दा मोनगोन कि मोना रावबो रिल खोथाखौ बुंनो हाया नायनो बेफोरबायदि जावगारनानै गारनाङो बे गन थुनायानो बे जानाय जायगाया गन थुनायानो दा बेबा बेसे गोथौआव होसिनदोंमोन नुनोबो मोना खोनानो मोन्दों 30-35 फुटसो हा आरोना जावखांखाबायमोन 30-35 फुटसो जावबायमोन ओमफ्राय दै मोननायनि लामा मोनबायमोन ओमफ्रायो दा बिदिनो दै मोनहांहां जानायावनो हाया गिसिखानानै गोग्लैसिनदों जाहैबाय नाजाबायदोंमोन गाखोनो नाथाय हास्लाबासिनो बिनि जानांगौ जाथाय जानांगौ खैफोदफ्रा बेवनोमोन दा नाजागासिनो दं आरोना दा सरखार लेन्डनि मानसिफोरा आखायाव लानायखाय बिथांमोना गोजोननाय मोन्दों नाजाबाय रायजो राजाफ्राथ' दम गैखायानोमोन थाखा फैसा गैया जावखांनो थाखाय बोखांनो थाखाय आखाइयाव गोरिब अबस्था आरो हादान एरिया बिथांमोना माजों मा खालामनोमोन नाथाय सरखारनि मानसिफ्रा आखायाव लानायखाय बिथांमोनाबो गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरोना रायजोफोरा नायबाय बिदिनो हाखरखौ जावनानैहाय नाजागासिनो आरो खसायना गारनांगौ दा सालायग्रायाबो कमफ्युसो दंलायलाङो खोमा हायब्ला जानो बुरब्ला जानो थेवब्लाबो उफाय गैया बोखांनांगौ जायो बोखाङाब्लाबो उपायानो गैया दा नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर मोनगोन कि मोना दा मोनगोनखौबो राइट बुंनो हाया मोनैखौबो राइट बुंनो हाया दा जावगासिनो दं नालाय दावखोलांना बैयाव दोनहरनांगौमोनलै आरोबाव दोनाबाबो गारिखौ बैयाव दोननानै हरैसो दोनहरनांगौमोन दाबो बै साइड मोनसेजों गारनानै दोनहर थोजायो औ ओरै हायबाय जों गारहरबाय ओरै हायबाय जों गारहरबाय नांगौ दाबो जोबखाबाय आरोना औवायानो जोबखाहैबाय दाख्लै गायाखैनोमोनलै बे औवाखौ
खदालखौ आन्दाज खालाम दे खदालखौ खदाल दं सिङाव खदाल दं र' बानायदों बेखौल' बानायना होग्रोदो खोनाबाय बेखौल' मावना होग्रोदो माबानानै एसे फोथौनानै लेबेल खालामना होदो एसे फोथौनानै लेबेल Ya. Nah.